15 तारिखाव मोनसे गोदान जोङो बेल हियारिंखौ मोनदोंमोन। जानो गोनां हियारिं रन्जन दैमारि सारमोनजों लोगोसे NDFBनि गासै जाय मानगोनां सोद्रोमाफोर जोबजानाय बिथांमोननिया मा जाखो थ' बेखौहाय माखासे खेंफोरसारथि होदों जोंहा NDFB आफादनिफ्रायनो खोनासंनानै लानो हागोन आरो बेखौबो गोसोआव ला देग्लायनि भटआव नोंथांमोना सोरनो थुगोन गजोब्बाय होननायफोरनो ना गजोबैफोरनो ना सोरनो बेखौबो कमेन्ट होनो हागोन। जोंनि समाजा दिनै माखासे गाज्रि आखुफोरखौ नागारनो हायैनि थाखाय जों जौगानो हायाखै बेखौ जों बुजि मोनदों। बेवहाय जोङो बे ओनसोलफोराव फैनानै जों सावरायलायदों जोंनि बे गासै गाज्रिफोरखौ नागारनानै जों गुबुन जौगानाय हारिफोर बायदि बा गुबुन जौगानाय सुबुंफोर बायदि जोंबो जाहाथे जौगानो हायो बिनि थाखायनो जोङो बे SDRC ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटिखौ दादों आरो बिनि सायावनो जोङो गोथौयै जोङो सावरायदों आरो स्पेसियेलि जोंनि इयुथ्सफोर जायफोरा जोंनि भबिष्यत जोंनि फिउचार बिथांमोननि सायाव जोङो बांसिनै फकास खालामनानै बाथ्राफोरखौ जों सावरायनाय जादों। खारन दिनै जों नुदों जोंनि लाइमोनफोरा जाय समाव जोङो गोग्गो सोलोंथाइ लानांगौ जाय समाव जोंनि हेल्थखौ जोङो गोग्गोयै दानानै लानांगौ बेबायदि समाव दिनै जोंनि लाइमोनफोरा फरायनायखौ नागारनानै गेलेनाय बायदि मोजां माने खामानिफोरखौ नागारनानै जौ जुवाजों माने ड्राग्सजों गोदोसोनानै थानाय नुदों आरो बे जोंनि भबिष्यतआ बे जोंनि लाइमोनफोरा नस्थ' जानायखौ जों नुदों आरो बिनि सायाव जों सिरियासै जों सावरायदों। खारन जोङो बेखौ हमथानो हायाब्ला जोंनि भबिष्यतआ खोमसि। बेवहाय मोनसे बाथ्रा दङ जे दिनैनि लाइमोना गाबोननि दैदेनगिरि अर्थात दिनैनि गथ'आ गाबोननि दैदेनगिरि। थ' दिनै जोंनि गथ'फोरा गोग्गो महरै जुदि थायाब्ला मोजां जुदि इनभारनमेन्टआव जुदि देरनो मोनाब्ला जुदि मोजां केरेक्टार बिथांमोना गथ' समाव बा लाइमोन समाव दानानै लानो हायाब्ला फैबाय थानाय समबाव बिथांमोना दैदेनगिरि जानो हानाय नङा आरो बेबायदि जायोब्ला जोंनि समाजाव दैदेनगिरि जोंहा आंखाल जागोन। बेबायदि जायोब्ला जोंनि धोरोमाव दैदेनगिरि आंखाल जागोन। बेवहाय बेफोरखौ गिखांनानै NDFBआ SDRCनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ हमथानायनि सायाव जों सावरायलायदों। खारन जोङो बुहुमाव हारिखौ थांनानै थाथों होननानै जोङो दावहा होबोदों। बुहुमाव जोङो जौगालांथों होननानै जोंनि हारिया जौगालांथों होननानै जोंनि गोबां लोगोफोरा जिउ बावबोदों। बेवहाय जोंनि बे गासै मावबोनाय जारिमिना जिहेथु मिसा नङा नंखाय नङा फावथिना नङा रियेलमोन बियो दै गुबैथारदों जिबन होदों सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों जोंनि लोगोफ्रा। बेवहाय जों बै मुंख्लंफोरखौ बिथा खालामनानै बे नस्थ' जानाय जोंनि लाइमोनफोरखौ जोङो हमथानो समाजखौ जौगाहोनो जों सिन्था खालामनानै बे SDRCखौ जों दादों। ना गोबां आफादफोर दङब्लाबो जोंहा बहाबा थालांदों जों बेखौ जोङो बुजि मोन्दों आरो नोजोर बोनानै जों गम मोन्दों। दिनै आफादफोरा जोंनि गेजेराव दङ जोंबो NDFB हिसाबै आफादानो दंमोन थेवब्लाबो जोंहाबो थालांदों। थालांनाय गुबै कारना जाहैबाय जि समाजफोराव जि जेंनाफोरा नुजादों बै समाजफोरा दिनै लोरबां जादों। थ' मोनसे गामियाव मोनसे समाजाव सोर गथ'आ गान्जा सोबहांदों सोर गथ'आ जौ लोंहांदों बेखौ संगठना मिथिया बेखौ दैदेनगिरिफोरा मिथिया खिन्थु बै समाजा मोनथिगोन नङाब्लाबो बे समाजनि सोरबा बेक्तिया मिथिगोन जे बे गथ'आ गान्जा सोबहांदों बे गथ'आ ड्राग्स लानो नागिरदों बे गथ'आ जुमाय लोंहांनो नागिरदों बेखौ दिनै समाजनि सोरबा सासे बेक्तिया मिथियो। थ' बेवहाय जोंहा समाज थिग नङिखाय गावजों गाव अनलायनाय गैयिखाय दिनै बेबायदि संगठन थासेयावबो जोंनि जेंनाफोरा जोबनानै फैयाखै बेवहाय बारानिफ्राय बारा जाबोदों। बेखौनो जोङो नोजोर बोनानै जोंनि बे गोरोन्थिफोरखौ जोङो माने सुद्रायलायनानै दाफिननानै गोग्गो समाज दानो जोङो सिन्था खालामनानै बे SDRCखौ जों दादों। 15 तारिखाव मोनसे गोदान टाइमखौ जोङो मोनफिनदोंमोन। सप्ताब्रै टाइम बारलांनायनि उनाव थांनाय 15 तारिखावहाय जोङो बेल हियारिंखौ मोनदोंमोन। नाथाय बेयावबो खोब दुखु गोनां बाथ्रा CBI एडभकेटनिफ्राय 8 मास समय लाफिनबाय 8 मास समय फासयबाय फैबाय थानाय नभेम्बर दाननि 28 तारिखावसो बेल हियारिंआ थांबाय। दिनै जोङो बेखौ नुनानै बारग' NDFBफ्रा दुखु फोरमायदों आरो हुमुग्र बर' रायजो राजानि मेगनाव दिनै मोदै गदों जे मानो थाखाय बेबायदि जादों होननानैहाय। दिनै सनितपुर जिल्ला इउनाइटेड फार्म अफ एक्स NDFBनि बानजायनायाव माइनावस्रि हालामाव थानाय रायजो राजाफोरखौ लानानै जोङो गोबांथार ओनसोलारि जेंनाफोरखौ सावरायलायनाय जायो आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि समाज फोसाबनो थाखाय जोङो मोनसे कमिटि दादों। बे कमिटिखौ ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटि होननानै नामाकरन खालामनाय जादों आरो बे कमिटियाव बे ओनसोलनि 40टा गामिफोरनिफ्राय सुबुंफोरा दिनै बाहागो लानानै आरो बेयाव बिबान नाजावदों आरो बिथांमोना दिनै जोंनो खोथा होदों बे ओनसोलखौ जौगालांनायनि आरो बे ओनसोलनि गाज्रि एक्टिभिटिस बे गासैनि सायाव खामानि मावनो बारग' NDFBजों थाफानानै समान समानै जोंनि रायजो राजाफ्रा समाज सिबिनो आरो खामानि मावनो आवगायबोदों। बेखौनो जों दिनै हाबाफारि हिसाबै मावफुंलांदों। थांनाय 15 तारिखाव सुप्रिम कर्टआव रन्जन दैमारि सारनि बेल हियारिं दङमोन। नाथाय खोब दुखुनांथाव बाथ्रा बिनि दानसेनि सिगांबो जोङो बेल हियारिं मोनसे डेट मोनदोंमोन सुप्रिम कर्टआव। नाथाय CBIनि एडभकेटआ टाइम बिनायलाय
हप्ताब्रै टाइम बिनायलाय बेखौ टाइम होनाय जादोंमोन। बिनि उनाव फैबाय थानाय नै थांनाय 15 तारिखआव मोनसे गोदान टाइमखौ जोङो मोनफिनदोंमोन। सप्ताब्रै टाइम बारलांनायनि उनाव थांनाय 15 तारिखआवहाय जोङो बेल हियारिंखौ मोनदोंमोन। नाथाय बेयावबो खोब दुखु गोनां बाथ्रा, सिबिआइ एडभकेटनिफ्राय 8 मास समय लाफिनबाय, 8 मास समय फासयबाय। फैबाय थानाय नभेम्बर दाननि 28 तारिखआवसो बेल हियारिंआ थांबाय। दिनै जोङो बेखौ नुनानै बारग' एनडिएफबिफ्रा दुखु फोरमायदों आरो समग्र बर' रायजो राजानि मेगनाव दिनै मोदै गदों जे मानो थाखाय बेबायदि जादों होननानैहाय। दिनै जोङो नुदों सोरबा राजनितिकनि दैदेनगिरिफ्रा जेलाव थानाय बारग' एनडिएफबिफोरखौ सख'नायनि खामानि मावगासिनो दङ होननानै रायजो राजाफोरनो भुवा मेसेज होगासिनो दङ, नंखाय बाथ्राफोर फोलागासिनो दङ। दिनै बिथांमोना जुदि थारैनो जायफ्रा जेलाव दङ बारग' एनडिएफबिफ्रा बिथांमोनखौ सख'नायनि जुदि खामानि मावदोंमोनब्ला दिनै सिबिआइ एडभकेटआ 8 माह समय बिनाय नङामोन। हयथ' आर्गुमेन्ट लाबोनायनि गेजेरजों बा इजि आर्गुमेन्ट लाबोनानै हयथ' बेलखौ होगौमोन, बेखौ जोङो मिजिंथिदोंमोन। नाथाय दिनै जोंनि जायफोरा गोजौ थाखोआव एबा जायफोरा दिनै राजनितिकनि गादियाव जिरायनानै दङ बिथांमोना सरासनस्रायै जोंनि बारग' एनडिएफबिफोर जोबथेसालियाव जायफोरा दङ बिथांमोनखौ सख'नायनि जेबो खामानि मावाखै। बरंस' बिथांमोना दिल्लीयाव थाङै गाथेहैबाय थानायखौसो जों नुनो मोन्दों। बेनिखाय जों बर' रायजो राजाफोरखौ खावलायदों जे बेफोरबायदिनिफ्रायबो सांग्रां जोङो जानो नांगोन आरो जोङो अब्लासो जेलाव थानाय जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां अख्राङाव जोङो लाबोनो हागोन। जोंहा रोजा मुंख्लंफोर दङ। बे मुंख्लंफोरनि लिस्टफोरखौ गभर्नमेन्टआ बिनाय बायदियै जोङो दिनैनिफ्राय लानानै 3 बोसोर आगोलनो सरकारनो गथायबाय। नाथाय दिनैसिमबो बेबायदि मुंख्लं अनसुंथाइफोरखौ जों नुनो मोनाखै। बे दुखुनांथाव बाथ्रा। जों एपिल खालामबोदोंमोन जिहेथु जोंहा गावारि खुंथाइ मोनसे दङ, बिटिसि एबा बिटिआर मोनसे गावारि खुंथाइ दङ। जोंहा मोनसे गभर्नमेन्ट दङ जाय गभर्नमेन्टआवहा मोनसे आयेन बानायनो हायो। बेयाव बिथांमोनखौ जोङो खावलायबोदोंमोन जे नोंथांमोना मोनसे आयेन बानायनायनि गेजेरजों बारग' एनडिएफबि जेसेबांखिनि मुंख्लंफोर दङ फैसा होनो हायाब्लाबो मोनसे रिकगनाइज होनो थाखाय मोनफा सार्टिफिकेट होनो थाखाय जों खावलायबोदोंमोन। नाथाय बेफोरखौबो गुरुत्व प्रकारे लानानै खामानि मावबोयिखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो जों बारग' एनडिएफबिया खोब दुखु फोरमायदों। दिनै पुलिसफ्रा थाङै जोंनि मुंख्लं न'खरफ्राव भेरिफिकेसन खालामो। जाय बेक्तिफ्रा मोनसे समाव होसो गावग्लिबाय बुथारबाय बै बेक्तिफोरजोंनो जों दिनै भेरिफिकेसन खालामजानाया जोबोद लासिंसिं आरो जोंनि मुंख्लंफोरखौ अपमान खालामनाय जादों। दिनै सोर एनडिएफबिमोन सोर मुंख्लं जादों बेखौ जों बारग' एनडिएफबियासो मोनथिगौ। बिथांमोना दिनै पुलिसफोरा न'खर थांनानै दिनै पस्टमर्टम रिपर्टफोरखौ बियो। नाथाय जिखिनि समायाव जोंनि बारग' एनडिएफबिफ्रा बिर जोहोलावफ्रा मुंख्लं जादोंमोन बैखिनि समायाव गोथै सह'खौबो गावनि न'खरा थांनानै लायनो हानाय पर्यायाव गैयामोन आरो बैखिनि समायाव मुंख्लं एबा गोथै सह'नि खाथियाव थानानै आंनि गथ' आंनि फिसाज्ला एबा आंनि हौवा होननानै बुंनानै लानोबो हायामोन। बैखिनि समायाव बेबायदि मुंख्लं जालांदों, जिउ गोमालांदों। अब्ला पस्टमर्टेम रिपर्टखौ बै न'खरफ्रा बहा मोनगोन? बिनिखाय जों एपिल खालामबोदोंमोन, खावलायबोदोंमोन जोंनि मुंख्लंफोरखौ सिक्रिटि होनांगौ, रिकगनाइज खालामनांगौ। थाइसेबो फैसा होनो हायाबाबो गांफा सार्टिफिकेट होनानैब्लाबो रिकगनाइज खालामनांगौ होननानै जोङो खावलायदोंमोन। जोंनि जि गावारि खुंथाइ जोंहा मोनसे जि गभर्नमेन्ट दङ बे गभर्नमेन्टआ जुदि जोंनि मुंख्लंफोरखौ सिक्रिटि होनायमोनबा रिकगनाइज खालामनायमोनब्ला बेखौ आसाम सरकार आरो भारत सरकाराबो गनायनो गोनां जागौमोन।